खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। आसामनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि 1 नं जयपुर गामिनि मुस्रि फुंखा नार्जारिया नखरनि थासारिया गाज्रिनि थाखाय गावनि नखरनि बिमा-बिफा आरो असे फिसाजोखौ दोनथ'ना नेपाल हादोराव थांनाय 2018 मायथाइयावनो पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय थांनाय 2019 नि डिसेम्बर दाननि सिगां न' बिल्डिं सिङाव जबाय थानाय समाव गोजौनिफ्राय गंसे पाइप गोलैना गोब्राब जखम जाना देहा फाहामसालियाव दं। डक्टरा बुंनाय बायदियै देहानि गासैबो अंगफोरा बायजोबना दं। बेनिखायनो गुबुन फाहामसालियाव थिसनाब्ला फाहामनो गोब्राब जागोन। दा बिथांमोना बे जायगायाव गोदान असिनाखि जायगा फारसेथिं मालिकाबो मोजां फाहामगोन होननानै खबरखौनो लाफैला। दा बिथांमोननि आखायाव थोजासे रांबो गैया आरो लकडाउननि थाखाय न'आवबो थांनो हाला। बेनिखायनो दा बिथांमोना मा खालामनो मा मानो जेबो हमनो हाला। दा बिथांमोना राहा गोथेना दं। बिथांमोना बेनिखायनो आखाइ खबजोबना आरज खालामोदि अन्नानै सोरबा बिथांमोनखौ मदद खालामदो आरो माबा राहा दंबा फोरमायहरनो खावलायदों। दानिया फै रादाबगिरि अरन ब्रह्मनि दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि। गिबियावनो जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दायो आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं जयपुर बे जयपुर गामिनिनो सासे जिथु गावनि नखरखौ गोजोनाव लाबोनो थाखाय बिथाङा 2018 मायथाइयावनो नेपालाव मोनसे खामानि मावना दंहैयोमोन। दायो बिथाङा बे नेपालाव जिहेतु खामानि मावबाय थानाय समावनो नैबे 2019 नि जोबथा डिसेम्बर मासाव बिथाङा मोनसे एक्सिडेन्ट जादों। दा बे एक्सिडेन्ट जानायनि जाहोनाव बिथाङा गोबां खस्थ'जों दा मोगा-मोगि भुगिनांनानै दं आरो दासिमबो बिथांनि एक्सिडेन्ट जानानै देहाया मोजाङाव फैयाखै। बिनिखायनो दा बिथांमोना बे गथ'खौ बिथांखौ लाबोनो थाखाय गोबां नाजाबाय दंमोन। जोंनि बर'नि जेसेबां माहारियारि आफादनिफ्राय मदद लानो थाखाय बिथांमोना खबर लानाय जादोंमोन। दासिम बिथांनि मददनि जिहेतु लामाखौ रावबो दिहुनना होनो हायाखै। बिनिखायनो दा बिथांमोना जे बिजोंनि गेजेरजों माबा मोनसे राहा लामाफोर फैगोन नामा होननानै जाहाथे जोंनि बिजोंखौ बिथांमोना नखराव हांख्रायहरदों। बिनिखायनो दायो जोङो बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानि बिथांमोना मा हास्थायदों जोंनि बे बिजोंनि गेजेरजों बिथांनिफ्राय मिथिनानै लानि दे बिथाङा मा बुंनो सानो दे जोंनि बर' समाजनि गेजेराव। दा नोंसादि जिहेतु नेपालाव खामानि मावनानै दंहैयो बे नेपालाव खामानि मावनानै थाहैनाया गोबां उसुबिदायाव गोलैनानै दं होननानै नोंथाङा फोरमायदों। दा बेखौ मा नोंथाङा बे जोंनि बिजोंनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरो जे दे र' जाहा बाबुआ नेपालाव थांदोंमोन जानो गैया नालाय खामानि मावनो थांदोंमोन। बेयाव नेपाल खामानि मावनो थांनायावनो फाइबानो गलायनानै होदो थैफ्रामनानै दंमोन हरनि। ओमफ्राय दावरा दावरिनो डाक्टरनियाव लांनानै दासिमबो आंनि फिसाया हामनो रोङाहाय। दा बे डाक्टरनाव सोर नायबाय दं? बे सिकित्साखौ सोर खालामदोंमोन दासिम? सरखारि डाक्टरनियाव लांदोंमोन दासिमबो हामाहाय। बेनिखायनो आंनि फिसाखौ लाबोनो नामायदोंमोन। दा रावबो लाबोनो हाया। फिसायाबो हास्थायनानै नै बोसोरसे हप्तानैसो जाबाय गोमोरलांनाया। फिसायाबो गोमोरलांबाय। दा जोंहा रावबो गैया नायग्राबो गैला। दा जों मा उफाय खालामनांगौ हायो हाया। फिसालाफोर साबैसेमोन नोंसा? फिसालाफोरानो सासेल'मोन। फिसाजो सासे। दा खानिबो गैया। जोंखौ दा फिसिग्रायानो गैया। एसे रायजो राजाफोरा जोंनाव हगारनानै हरबा जागौमोन अननानै। लाबोनानै होफैबा हामगौमोन। लाबोना होफैबा। दा बे बेमारिखौ जाय बेमार जानानै दं बेखौ मालिकआ नायदोंना नायाखैमोन? मालिकआ नायनो होननानै नायदोंमोन एसे। दा गेजेर खन्द'नो गारना दोनबाय नायला। दासिमबो ओरैनो दं। बिनिफ्राय दा फायनो गारियानो गैयाबा फायनोनो हाया। ओमफ्राय डाक्टराबो
मालिकआबो डाक्टरनियाव लांनानै नायगोन होननानै होनदोंमोन बे हामबा नाग्रायाव लांगोन होनदोंमोन दासिमबो मालिकआ फन हरबाबो नाङानो दा बिसोर ओरैनो गल' सिबनानै दं फायनानैबो दस्रायाव फायो मालिकआथ' फायाखैनो गैला बिहामजोआबो फिसौखौनो गालांनानै थांबाय हौवाखौ आबदाल बानायनो थाखाय दा फिसौखौ जों लाखिनानै दं बिमा फिसा सानैदो गाबज्लायबाबो गाबै गाबै थायो गाबबाबो जों लाखिनो नांगौ जाबाय दा बोसोरनि जानो मास मोननै नांबावगौ दा जों गाइखेर दौओ ओंखाम दौओ गाबनानै आगार मोनला दा जों बिथांमोननि न'खराव फैनानै जोङो जोबोद दुखु मोनदों मानोना बिथांमोनहा थारैनो न'खरा दुखिया न'खरमोन आरो बेजों लोगोसे दायो बिथांमोनहा न'आव जानो आन्था 3 बिगासो माइ गायग्रा हा दंमोननो बे हायाबो दा बिथांखौ नायनायावनो बिथांनि थाखायनो फाननो गोनां जाबाय दायो बिसा जेबो राहा लामा गैला बिनि थाखायनो दा बिथांखौ लाबोनायाव दा जोंनि बिजोंनि गेजेरजों खावलायनो सानो जिहेथु बर' माहारियारि जे बर' रायजो राजाफ्रा जिहेतु बिथांखौ लाबोनायाव मदद होनो थाखाय खावलायनाय जादों आरो लोगोसे जुदि लाबोनायाव जिहेतु उसुबिदा दङब्ला दानि जिहेतु समयसा आरो बेनिखायनो जिहेतु नेपाल हादोराव जोंनिनो बर' रायजो राजाफोर दङब्ला सोरबाफोर दङब्ला बिथांमोना जाहाथे बिथांखौ बर' हारि हिसाबै बर'नि सासे सुबुं हिसाबै जिहेतु बिथांखौ नेपाल हादोरनि बर' रायजो राजाफ्राबो मदद होनांगौ होननानै जों बे बिजोंनि गेजेरजों आरो फोरमायो खुलुमबाय आं मुस्रिबारिनि बसुमतारी आरो नैबेयो आंनि फिसाय फुंखा बसुमतारी जों आसामनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापुरि से नंजोर गामिनि आंनि फिसाया न'खरनि हाल साल गाज्रिनि थाखाय नेपालाव खामानि मावनो फैदोंमोन बेयाव खामानि मावनो फैनाया बोसोरसेनि बारबाय 1.5 बोसोरानो जानोसै आरो बे खामानि मावबाय थानाय समावनो लगायनाय मोनसे फाफ्लियाव गोलैसिननानै बियो सिखारनो हायै थाबायनो हायै आरो आथिं आखाइ लोरसो गैयै जादों आरो बेखौ दा मेडिकेलाव दोनफैदों मेडिकेलावबो मोजां ट्रिटमेन्ट खालामजोबनो हायासै दा सिगांनिफ्राय एसेल' हामदों दा बेलेगावबो मालिकआ लानासै दा बिदिनो थाबाय थाबा बेमारा बोरै हामबावनो मालिकआ मोजां नायगोन होननानै रिक्स लादोंमोन लानायालाय होनबाबो दा खबरखौनो लाला जेबो दा जोंनि आखायाव थोजासे रांबो गैया गुबुनाव जों गोसोबायदि लांनोबो मालिकनि अर्डार मोनाबो जों लांनोबो हाया लकडाउननि थाखाय न'आव थांनो हाला दाख्लैबावैसो आफायाबो थैना थांबाय बेखौबो लकडाउननि थाखायनो नुबोयासै जोङो आरो हजों न'आव दा बिखुनजो आरो बिबोनां आंनि फिसाजो 1.5 बोसोरनि सासे दङ बिसोर साथामबो दङ दा न'खरनि हाल सालाबो जोबोद गाज्रि दा जोंबो बेयाव जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरावसो दङ बेखौनो जों सोरबाफोर माबाफोर राहा खालामनानै जोंखौ हेफाजाबफोर खालामनो हागोन नामा होननानै मा खालामगोन मा मागोन जानानै जेबो साननानैबो मोनला थांनोबो हाला बेफोरखौनो साननानै जों बे भिडिअखौ बानायनाय जादों जोंखौ सोरबाफोर माबाफोर मदद खालामनो हागोन नामा साननानै बेखौनो जों खुलुमनानै बयनिफ्रायबो मदद दिनैनि जिहेतु जाय न'खरा दुखुनि जालायाव गोलैना दं बिथांमोननि जितु उपाय मोननो थाखाय जिहेतु बे भिडिअखौ जेसेबां हायो जोंनि सारा बर'फोरनि गेजेराव जाहाथे बे भिडिअखौ शेयार खालामनानै होयो आरो बिथांमोननि बे मोनसे शेयारजों जाहाथे बिथांमोननि न'खरनि गोजोन संसारा फैफिनो बिनि थाखायनो गुरै खावलायनाय जायो जे शेयार खालामनायखौ बयबो जोंनि बर'नि सासे मावथि हिसाबै बिथांनि खामानिखौ जोङो जाफुंसार होनांगौ आरो बिथांनि न'खराव आलो गोजोन सान्थिखौ जों लाबोना होफैनो हानायनि थाखाय गुरै खावलायनाय